सार Tamo kok like थांबानि रक सार खोनाखा बरं Tamo फ्लाइट जुर कदमे जे केंद्रीय सरकार कैसा Tiprasa मिलायनि थांगोन अगला आव बाहायगै चलि तगाबो साइखार गायते এবং बरो गोबांबा सामुं थांनानै जतनो खोनामानि बिबरन अनुयायी तो पजिटिव এবং टाइम टू टाइम होम मिनिस्ट्रीनि जे प्रतिनिधि सामुं थाङो आसामनि चीफ मिनिस्टर डॉक्टर हिमंत बिश्व शर्मा टाइम टू टाइम बो त्रिपुरानि बरगनो एबा हायुं गतरनि बरगनो बो आपडेट जों केबो व्यक्तिगतभावे मो विषय आपडेट खालामनो कगिया तो गोबां मा एक्सरसाइज और खालायजानाय इकोनॉमिक सोशल कन्स्टिट्यूशनल गोबां मा राइट्स नो खबजानाय सेंसिटिव मैटर कक्साब नंगौबो गासै होम मिनिस्ट्रीनि जे प्रतिनिधि आसामनि मुख्यमंत्री डॉक्टर हिमंत बिश्व शर्मा टाइम टू टाइम ब्रीफ